जतनो पहिलाव आंनि खुलुमनाय आफारो दिनै जोंनि एग्जिकिउटिभ मेम्बार जत फाइमानजाक फायनाय दिनै बुबाग्रानो पाइपलाया हामजांमा ते खुलुमनाय आफारो जों दिनै एडिसिनि नायकल फां अंलायबै जों बोसकांनि सामों जोंनि तिप्रासा आमसायो जे जागा सामों खायथाय दङ खायजानाय नाङो अबरावनो तै जों डिस्कासन खालायबै बोसकांव सामों तांलायनाय ताने हेंखे एडिसि मान माने जों बिसि गोदोंमा अंखा जतनो साइमानो 35 बोसोरनि ऊपर उंगै थांखा जे एडिसि न वान सगै मुभमेन्ट खाय थांनाय रक चिनि अक्रा रक एडिसि बाय चिनि तिप्रासा न फियक जागनाय फियक उइमानाय हाय हनै वान सगै एडिसि सानै तबलायमानि दिनै एडिसि मा माने 35 बोसोर यागुलो जे नांमानि जागाव ताबक फानो हामख्राय सगैया डेभलपमेन्ट ओंया आबो स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट गोबांमा जागावनो नैनि फाननि पेन्डिं रक उंगै एबा जोंनि जे लाइ थांनाय सरकाराव जराव ताङै माया उंमानि बागैनो अमहायंखा हानि बाङै जों ताबक बोसकांग जे फान तंमानि बाहायके बनो 100% इउज खायमानो करप्शन फ्री खलायबै बनि बाङै जों स्टेप नानाय जे करप्शन बाय इनभल्व तंनाय रनो बरनो जों नायनाय तानि के करप्शन ओंखा चिनि सोसाइटिनि चिनि दफानि शत्रु तानि हेंखे चिनि जे रां तंमानि न करप्शन बाय इउज खायजे उंगै थाङो बरनि अममां सकबायबो हानि बाङै जे नांमानि जागा रां सोबाय जाया एबा लामाव कसाय पेमेनि के बनो जों नायनाय बोसकांव जों स्पेशली चिनि एडुकेशन चिनि महाराष्ट्र बनो जरनि मुसुक जावो जे प्रफरन सावो एडुकेशन एग्रीकल्चर नि दै नंजांनाय साखामनि व्यवस्था गामि आमसायो ब्लाइनि हामिया ताबो मेलेरिया रक फायनाय बोसकांव हंखे ड्राई सीजन दै नंजांनाय माया उंगनाय अमनो जों इमिडिएट बाहायके सबावै मा चिनि लुकुरकनो बनो जों चेष्टा खालायनाय तै थानसानि बिसिंते जों बोसकांव बाहायके चिनि बुबाग्रानि इमांनो जों सक्सेस खालायमानो बनि याप्रिबो जों सेनाय फार्स्ट तो जों इमिडिएट ताबक नांमानि तो बोसकांव ता ड्राई सीजन long term issue ya bo immediate tabok ni nango je tabok nangmani suppose tak malaria ro ungkha henke tabok ni simi byabostha khaini nangnai je ma jak bai ya henke tabok ni simi जों protection ni bangoi step nani nangnai nini tei nungjaknai bo tabok joto jaga ni maximum jaga ni hasu go tongnai ro henke dry ngoi thangbai kha bono tabok ni ma khainai telek permanent ni bangoi tei nungjaknai ni byabostha khainai tei ताम मसनाय लामा तो तंगोनो तलक सामु खायजानाय इनका ता इमिडिएट इनका चिनि तै नंजानाय तै नैनि मेलेरिया नैनि डायरिया अमहाय कासो जागनाय सामुरनो जों स्टेप नानाय नैनि पोस्टपोल बायलेन अंमानि रनो जों सुबावानि वान सकनाय